Praise the Lord. दिनै गेसेब लामा बाइबेलनिफ्रायनो फरायगोन आरो बाइबेलनिफ्रायनो जों गियानखौ लागोन। आङो मानसि जानायखाय नोंथांमोनखौ एसेबां माने फोरोंनो थाखाय आंहा गियान गैया। जा बुंगोन आं नैबे गोथार बाइबेलनिफ्रायनो नोंथांमोननो फरायनानै दिन्थिगोन आरो बेजों लोगोसे जा एसे हायो आङो बेखौ नोंथांमोननो दिनै बुंथिनो थाखाय नाजागोन। लुकासाव दङ, दिनै नोंथाङा फरायहैनो हागोन। लुकास 13 बालाबनि 22 सिरिनिफ्राय नोंथाङा गाहायजों फराय। बेवहाय मा लिरदों? गोजौआव लिरनाय दङ गेसेब लामा। बेवहाय बेबादि लिरदों, जिसुआ नोगोर नोगोर आरो गामि गामि मानसिफोरनो फोरोङै जेरुसालेमथिङै थांदोंमोन। बे समाव सासे मानसिया बिनियाव फैनानै सोंदों, अ गुरु, बासायजागोनफ्रा एसेल' ना? अब्ला जिसुआ बुंफिनदों, गेसेब दरजों हाबनो नाजादो, मानोना गोबां मानसिफ्रा हाबनो हास्थायगोन नाथाय हानाय नङा। प्रेज द लर्ड। न'नि बिगोमाया सिखांनानै दरजाखौ फांथेनायनि उनाव नोंसोरो बायह्रायाव गसंनानै दराव सौनानै बेबादि होनगोन, अ बिगोमा, जोंनि लागै दरखौ खेवदो, जोंनि लागै दरखौ खेवदो। नाथाय बिगोमाया बेबादि बुंफिनगोन, नोंसोरो बबेनिफ्राय फैदों आं मिथिया। बे समाव नोंसोरो बुंफिनगोन, जोङो नोंजों जाफादों आरो लोंफादों आरो नोङो जोंनि नोगोराव फोरोंदोंमोन। प्रेज द लर्ड। अब्लाबो बियो होनगोन, आं मिथिया नोंसोरो बबेनिफ्राय फैदों। दुष्टफोर, नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा। जेब्ला नोंसोरो आब्राहाम, इसाक, जाकब आरो गासै नाबिफोरखौ इसोरनि रायजोआव आरो नोंसोरखौ बायह्रायाव गारनजानाय मोनगोन, अब्ला नोंसोरहा गाबनाय आरो सै लोंनायजों हाथाय अरखेनाय जागोन। सानजा, सोनाब, सा आरो खोलानिफ्राय मानसिफ्रा फैनानै इसोरनि रायजोनि फोसाव जानो जफैगोन। बे समाव दा जायहा उन जादों बिसोरो सिगां जागोन आरो जाय सिगां जादों बिसोरो उन जागोन। प्रेज द लर्ड। दिनै गाबोन जोङो बोथोरखौ नायोब्ला हमनो हासै, जायफ्रा खृष्टानखा सुबुंफोर इसोरखौ मोनखानानै दंखायोमोन, बिथांमोना दिनै पापनि लामाजों, पापनि लैथोआव गोजावलांगासिनो दं। बिथांमोना सिगां समफोराव बिराद गोगोम बाख्नायनाय सिबिनायजों दिनैहाय इसोरखौ गिग्रा सुबुंमोन, नाथाय दिनै अननाया बिथांमोननि गोरबोआव गुसु जालांबाय, फोथायनाया गैया जालांबाय। नाथाय जायफ्रा दा गोदान इसोरखौ नाजावदों, बिथांमोननि फोथायनाया ओरैबायदि गोगोम, जाय खृष्टानखामोन, जाय बिथांमोना इसोरखौ मोनखानायमोन, बिथांमोननिफ्राय 3 गुना बारा बिथांमोना दिनै फोथायनानै इसोरखौ गिगासिनो दं। नाथाय जायफ्रा इसोरखौ मोनखानायमोन, बिथांमोनासो दिनै पापनि लैथोजों गोजावलांगासिनो दं। लैथो गेजेराव दिङा बैथा गैजायै दिङा बादि आला दिङा गोजावनानै दं। बबेया सैथो, बबेया थार, बेखौबो दिनै बिजिरनानै नायबावलिया। जोङो गोबांथार इसोरनि बोसोनफोरखौ सोलोंनो मोनबाय, अब्लाबो जोङो दान्दिसेल' दिन्थिफ्लायो। आङो बे बोसोनखौ मोननानै आङो गावखौनो जिउआव थामथिम खालामनानै थानोसै। नाथाय जेब्ला जोङो बे जाय फोरोंबाय थाग्रा इसोरनि बिसासि दास, बिनिफ्राय जोङो गोजान जाब्लानो जोङो पापनि लामा फारसे आगान सुरलांफिनो। नाथाय बिदिजों जोङो बासायजानायखौ मोननाय नङा। गोबां खृष्टान जोहोलाव सिख्लाफोरखौ आङो बार आङो बुंबाय थागोन आंनि बे बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेलनि गेजेरजों। आङो बासायजा दाजा, नाथाय नोंथांमोना निस्सय बासायजानांगौ होननानै आं सानो। गोबां खृष्टानफ्रा दिनै गावनि जिउखौ आलादिङा खुंगासिनो दं। सोरबा खृष्टान जोहोलावा, सोरबा खृष्टान सिख्लाया
गावनि मोजां मोननायनि दारै गावखौ बेबायदिनो गोबांथार सुइसाइड खालामनानै लाबोनायखौ आङो नुगासिनो दं। नाथाय बिदि नङा अनजाग्रा ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला लोगोफोर, नोङो सासे ख्रिस्टियान जोहोलाव जानायखाय नोङो इसोरनियाव भरसा लाखि, मानसिनियाव नङा। नोङो सासे मानसिनियाव भरसा लाखियोब्ला नोङो दुखु होजागोन, निराश खालामजागोन। नाथाय नोङो इसोरनियाव भरसा खालामोब्ला नोङो मालाबाबो दुखु होजानाय नङा आरो निराश खालामजानाय नङा। बेनिखायनो आङो बुंगोन, नोङो सासे ख्रिस्टियान जानायखाय, ख्रिस्टियान जोहोलाव जानायखाय, ख्रिस्टियान सिख्ला जानायखाय, नोङो इसोरनि सासे बिसाखाय नोङो सासे बै जोहोलावनि थाखाय गावनि जिउखौ दिनैनिफ्राय हलाय खालामनाय नङा आरो गावखौहाय सुइसाइड खालामनानै लानाय नङा होननानै आङो दिनैनिफ्राय नोंथांमोनखौहाय फोथायनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोनहा जोंनि मण्डलिनिनो साफा दिनै इयुन फिउचारनि दैदेनगिरि जानांगोन। नाथाय नोंथांमोना बबे लामाजों थाबायदों? दिनै जेरावबो नाय बेयावनो जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा जाग्लुंनाय लोंग्लुंनायफोरजों गावनि जिउफोरखौ आलादिङा खालामलांगासिनो दङ। गोबां सिगाङावहाय आङो नुबोदोंमोन। जोंनि मण्डलिफ्रावनो नाय, दिनै जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रासो इयुन बेन्चआवहाय जिरायनानै, इयुनावहाय थांनानै जिरायो। दिनै आबै आबौमोनासो जेब्लायबो सिगां इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायाव। नाथाय नोङो सासे गोहो बोलो समायना महर मुस्रि ख्रिस्टियान जोहोलाव जानानैबो इसोरखौ बाख्नायनो सिबिनो थाखाय दान्दिसे गावखौ इसोरनि रायजोनि थाखाय बाहायनो दिनै रोंबावलिया एबा लाजिसै। मानि थाखाय? नोंथाङा पाप मावखोमानानै दं। पापआ जेब्ला नोंनि जिबनाव थागोन अब्ला नोङो मण्डलिफ्राव गिर्जा हाबनो बाग्रा जागोन, मण्डलिनि गागिफोरजों मोखां दिन्थिनो हायै जागोन। बेनिखायनो लागारबो सिरि मोननानै थानो थाखाय बोसोना नैबे बाइबेलनि गेजेरजों जोंखौ बार बार दिनै लेंहरगासिनो दं। गोबां पास्टरफ्रा जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आरज खालामगासिनो दं।